हौवानाव गामियाव ओरैनो दावराव जायाखैथ' हौवानाव खारसनहैबाय होननानै जोंनि गन्थं हानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबायना दा देनां बिहाव बिखुनजोनि न'आव थांबाथाय खामानि मावनो रोंथों होननानैसो फोरोंखायो आङो रायो एसे एनैखौ बेखौनो रायनायखौनो लानानै नोङो हौवानाव खारसननानै थांबायना आं खारस'नो हायाखै होनबाय आं ओरैनो बेरायनोसो थांदोंमोन दुम्फामोननाव आगुसो फानदायलायसिगोन बे हाफाङा दुम्फामोननि न'आव थांनायानो बेग बेदे लानानै थाङो बेसेबां गोजान दुम्फानि न'आ मंगल ग्रह दङ ना हाथरखियाव दङ ना अखाफोर रायजोआव दङ बिनि न'आलाय बेग बेदे लानानै थांनो नोंहा रायबाय नालाय साननैसो बिसानावनो थाहैनोसै होननानै थांदोंमोन आरो एसे एनै बुंबा रायनायसो नुयो रोंथों माथों होननानैसो रायो बेखौनो रागा जोंनानै थांनांगौ जाबायना ओइ बालि आं खारस'नो हायाखै होनबाय खारस'नहैनो थाङाखैबालाय मानोथो दावराव जादों गामियाव मानो दावराव जादों बिथुमफाव एसे नोंबो माबा होना बाला आंहासो दा थाङै थुङै आहासो दाय जालायसिगोन दा माहाय मादै खारस'नो होननानै थाङाखैमोन थांनायालाय जोंनावसो थांदोंमोन मिन्थिखायो आं नोंसोरनि आखल आखुफोरखौ गासिबो एखे गोजा नोंसोरो सिं खारस'नो थांग्रा मान सनमान जाग्रा दा गामिनि मानसिफ्रा नोंखौ मा होनगोन खारस'नो थांदों हौवाजों लाखिजायासै होननानै बुंसिगोन ना नोंखौ आं हौवानि न'आवनो गाहैयाखैबा हौवानि न'आवनो हाबहैनो मोनाखैबा बोरै खारस'नाय जानांगौ जाखो एलाय दम्फावआबो खोन्थाखाबाय माथो बिसानि न'आवसो थांदोंमोन होननानै आंखौ लाया आं रावनिबो खोथा नोंसोर गासिबो एखे गोजासो बिमाफोरा माबा मोनसे मोजांनि बाथ्रा बुंबा न' गारनानै खारग्रा बांद्राय रायबाय थानाङाय एबार खारगोन फैफिनखायाबो आं एबारथ' माल गारियावसो डाइरेक्ट गाखोहैखागोन आङो नै बुंबाथाय उल्थासोबाव होमबालाय फिसा गदाय बायदि मानो रायबाय थानांगौ मा होनखो नों फिसा गदाय बायदि रायो आं नोंखौ माथो होमबालाय थरसे सुबाबो रायो सिथ्ला सिबाबो रायो खामानिफोरखौ टाइम मथे मोजाङै मावबालाय सोर रायनो नोंखौ खालि खामानि मावनाय गेजेरावबो मबाइलानोसै मबाइलखौलाय कम्पानियानो लानोसो माबाखादों दा दिहुनखादों दा बेनिखायनो लायो आरोहाय आङो कम्पानिखौ गाज्रि मोनजानो गिना हाबाब कम्पानिखौ गाज्रि मोनजानो गिना सोम मबाइल लाबायनो हाबाब मा होनबावगोन आं नों फिसा हिनजावखौ जेबो होननांला न'सिङाव हाबहैनोसै आं गोसोबानो ओंखारलांनाय गोसोबानो हाबफैफिननाय हटेल बायदि मोनदों नों बे न'सो मिथिबाय नोंनि नोम्फानि हटेल नङा मासे सालाखिहाय आयालाय मालाबा बिमा बिफानि हटेलाव मोनजानायखायनो बिराद बिदिना नोंसोरो होननानै रायो दानाबा नोम्फानि हटेल नङा होननानै बुंफिनबाय न'सो जाबाय आयौ मासे सालाखि नोंलाय बिमाजों उथाव दाना सोबबागोन आं नोंखौ मिथिबायना हाफां जाबायसो थासै लोगोफ्राबो मोजां जानो नोंना मोजां खोथाखौ फोरोङा गाज्रिखौसो फोरोंग्रा आयौ आंहासो दाय जाबाय आंनि लोगोआ जेबो खालामाखै आंखौ आंसो गोसो जानानै ओंखारलांदों आंथाय उल्था बुङा मिथिबाय नोम्फाया फैथ' र' नोम्फोरनोसो खोन्थाजोबना होगोन आं ओइ दुम्बाव आइनि बुंनायखौ गाज्रि मोना दे रागा जोंनानै बायदिसिना बुंफ्लांबाय आइया दे गाज्रि मोनबा मालाय आंलाय माथो खालामनो हानो आरो बा थादो दे आं थांनोसै दे होमबालाय नारजि बुदाङा आं खारस'ना थांनायाव आंखौ लाखियाखैना मानसि गाज्रि बियो र' फनबो खालामबावाखै बियो आंखौ र' फन खालामहरनां हेलौ नारजि बुदां फोथाय खेबस' थगायसुला साला खर'आव एम्फौ दैगोन नोंना एम्फौ दैनासो थैगोन नों मिथिबाय आया मानसियालाय मा रायलांगासिनोलै र' फुल स्टप होथ' आं नोंनाव खारस'नो थांबाय नों मानो आंखौ लाखियासै ना नोंहा सोरबा गोसोथोनाय दङ ओइ मानो बिदि बुङो आं नोंखौ बुंखाबाय दा नोंसोरनि न'आव आइनाव सोंहैगोन आं नोंसा आफानाव सोंहैगोन ओमफ्रायसो लाबोगोन होननानै खिन्थु आं खारस'नानैसो हाबा जानो गोसो दङमोन दाथ' नांला आंनो नोंखौ ना खारस'गोन ना आं नोंजों हाबा जागोन ला नोङो सोरखौ लायो ला है जाम्बि मानो बिदि बुङोब्रा नों मा खालाम लासिंथिं आंखौ गेटनिफ्राय थिनहरलायनानै आं नोंखौ मोजां मोनफिनो मोनला आं नोंखौ मोजां हाया खारस'नो थांबाय आं दा खम मिनिसिगोन आंखौ गामिनि मानसिफ्रा सोर मिन्थिनायनि सोर मा बुंनोब्रा रावबो बुङा आयानो मिथिबायबालाय गामिनि मानसिफ्रा मिथिखासिगोन ना आइनोलाय सोर खोन्थानाय ना नों खोन्थाहरनाय आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो आं खोन्थायाखैलै मारो रायलायबाय थाला आङो हेलौ होद मानो दानखोब्रा थोद जानाय नंला बिराद रागा जोंबायलाय मानसिया बुरखायनांसिगोन मोजाङैनो आच्छा बे खारस'नायनि खोथाखौलाय सोर खिन्थाखो आइनो पाक्का अमा राजानो खोन्थाखादों बे एसे गाज्रि बे अमा राजाया ओइ हापां नों माथो खारस'ना थांदोंमोननो नंगौना सोर खोन्थानाय नोंनोलाय
गामियाव एसे दावराव हाफाङा खारस'नानै थांदों हौवाजों लाखिजायासै होननानै आयु दालाय आंलाय गामियावलाय बोरै ओंखारबावनांगौ जाखो दे हाफां नोंखौ नाजुदाङा लाखिमारासै होमबा लाखियासै अमा बुन्दा सैमा बुन्दा मोख्रा खाया नांनाय मैसो बेरा मोसौ बलदा आयु नाजिबदा बिदि खालामगोन होननानै सानथाराखैमोनहाय आङो लाखिगोनसो सानदोंमोन आं बिदि होननानैथ' बिमाजों नांलायनानै दुगि दुगि थफ्ला थफ्लि लानानै ओंखारहैबाय आङो ह लाखिजायासै दे दाबो जेबो नंला गोसोखौल' गाज्रि दा खालाम नोङो जि गाबनो ओंखारबायहाय आङो गोसा गोसा दा गाबबाबो बिमाया रायफैलायगोन आंखौ हौवानि थाखाय गाबदों होननानै जारलासो जेरैबो दे होमबा नों थाथ'दो आं थांनोसै दे जागोन र' आंबो दसे गाबनि आयौ हाफां बिमाया आंखौसो रायफाबाय आंलाय मा दाय मावदों दे आंथ' रावनिबो गाज्रिखौ हास्थाया बयनिबो मोजांखौ लुबैयो बेखौनो आंखौ गाज्रि सानना रायफाबायहाय आयौ पाक्का हाफां बिमाजों ज्रोम जारि हरजाबाय बियो र' जाखाबाय थानाय गारायाव एरलुबावनानै संख्रि सारलाना हैनि आं मालै दुम्फाव दुखु जादों नामाब्रा नै माथो अमा राजा सथां फाखासो बेथ' आंखौ एदावनोसो फैदों नै एदाव जाया माथां बिजों हा दुम्फाव दुखु जादों नामा नों दुखु अमा राजा सथां फाखा सोर थैनायनि दुखु जानांगौ आंहालाय ओइ दुम्फाव नैबे अमा राजाया जेरावबो सेटिं लगायनानै दोनो मिथिबाय खोमाखौनो आं जेरावबो आलायजुनानै दोनबोयो आं बेनिखायनो सोर मा बुंदों सोर मा जादों जाया गासिबो मिथियो मिथिबाय नोंथ' हाफां बिमाजों ज्रोम मस्ला फोननानै हरजाबाय नङा होमबा ओमफ्रायलाय माथो जाखो हा माथो जाखो ओमफ्राय नोंहालाय माखौ खुसि मोनखो इसिबां मा आं दुखु जाबा नोंहा बान्था मोनगोन नामा अमा राजा बान्थाथ' मोननाया मोना खिन्थु नोंसोरखौ दुखु जानाय नुबा आंनि गोसो गोरबोआ गुसु बार हाबनाय बायदि थाजिम मोनो मिथिबाय बावबाय दाखालिनिया मोसानि घटनाया आंखौ नोंसोर लाजि फोनांदोंमोन ना बाहाय सोबबानानै लावदुम फिथा जालायगोन आं खावलायखौ मिथिबाय ना नोंखौलाय आंलाय माला लाजि फोनांखो आंसो नोंखौ बासायनो थांनो मिथिबाय अमा राजा साला सोरनिबा रागाखौ सोरनिबा दुखुखौ नोंनानो ज' हगारजोबगोन आं दा आंखौ बासायनो थांग्राया आंखौ बासायनो थांग्राया मोसाखौ गिनानै दंफां गोजौ गाखोनाय थाहैनाया सोरमोनलै बे सोरमोन अमा राजा मानसिलाय मा खर' मोनथाम जाला जोबखोलै मानसिलाय दायनिसो नामाब्रा अजा बुरिसो नामाब्रा आं अजा बुरियानो दायनियानो नोंखौ दा गोथाङै गोथां जागोन आं मिथिबाय हा मालाय दुम्फाव बेबायदि रागाजोंनो नों एरनानै होयाखैलाय हाफांनि खारसननायनि खोथाखौ बिमानो हाफां बिमानो हा नों ना हिनजाव दुखुआ नोंखौ दाङो जाख्लाबजोबगोन आं मिथिबाय ओइ दुम्फाव बांद्राय रागाजोंनो हा मालाय हिनजाव मानसिया मिथिबाय समाया हिनजावफोरा रागाजोंनो नोंखौ सोर एदावना लाफैनो खोन्थानाय आंखौ हा सोर एदावना लाफैनो खोन्थानाय मोजाङैबो दुखु जानोबो होआ हा मोजाङै दुखु जानो सानबाबो डिस्टार्ब खालामनानै होफैग्रा आच्छा मारु थाइबानि लारु नों दुखु जामारदोंमोन होनबा आं समायखेरा लागासिनो दं खिथेर लागासिनो आङो नोंसोरखौ साफ्रोमखौबो साफा साफा गाबहोगोन दुखु जाहोगोन होननानै नै हागोन नोङो नोंनि थाखाय दुखु जायाखै माथो आङो हाफां बिमाया आंखौ ओरैनो फंसे फंनै खोनासंहोनायखायसो आङो एसे बोरैबा मोनदों आरो नोंनि थाखाय दुखु जानो नैबो दुखु जाया नोंनि थाखाय जागोन बांद्राय बुंनाङा जालदो ओंखारलां नङाबा दानो खर' मोनब्रैनोबा जाबावगोन आंना जाबाय दे जाबाय ओंखारलांसै आं